दिनैनिफ्राय जागायजेनबाय खोमाबारि गेलेग्रा फोथाराव रेभारेन्ड सिडनी एन्डेल नैथि मेम'रियेल इन्टार-चार्च फुटबल टुर्नामेन्ट। दिनैनि बे गिबि जोलुर बादायलायनाया जागायजेनो बालिपारा आरो सामथाइबारि हानजानि गेजेराव। दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होयो NADC-नि बिथोनगिरि लेजा दैमारिया। लोगोसे गिबि बादायलायनायखौ किक अफ खालामो NADC-नि DN आब्राहाम मोसाहारिया। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो कुबेर आली दखरा एबसुनि आफादगिरि बिजय बर' आरो 36 नं बियाबनि MCLA सन्जय सरगियारिजों लोगोसे हालामनि मेलेमजिबि रायजो राजाफ्राबो बाहागो लायो। बे नैथि खेब रेभारेन्ड सिडनी एन्डेल मेम'रियेल इन्टार-चार्च फुटबल टुर्नामेन्टखौ दिनैनि दिनखौ थि खालामना लानाय बे देहाफोरखौ बे दिनखौ गथायदों